हेलो लोगोफोर खुलुमबाय आरो नोंथांमोनखौ बयखौबो गिबियावनो एबाउट बड' सेलिब्रिटिज यूट्यूब चेनेलावहाय बरायग्रोनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेलखौनो नायनानै मिथिखाबाय जानांगौ कि बे भिडिअआ मानि बागै जागोन। स' लोगोफोर नोंथांमोना नायनो थाखाय नेनानै थानाय आरबि फिल्म प्रडाक्शननि गोदान मोनसे बड' मिउजिक भिडिअआ रिलिज जाबाय। लोगोफोर बे गोदानै रिलिज जानाय बड' मिउजिक भिडिअनि टाइटेलानो जादों बिरै बिरै। मेथाइखौबो रोजाबदों मौसुमि बर' बिथां आरो लिरिक्स एन्ड टिउनखौ होदों सोमखोर दैमारि बिथां। मिउजिकआ जाबाय अमर बर' बिथांनि। ओमफ्राय लोगोफोर बे मिउजिक भिडिअआव रिया ब्रह्म बिथांजों साइड डान्साराव फाव खालामदों मृन्मय, आमान, राहुल आरो निशाद बिथांमोन। आरो बे मिउजिक भिडिअनि करिय'ग्राफि खालामदों मानोब्लाबलि ब्रह्म बिथां। बे मिउजिक भिडिअनि DOP आरो पस्ट प्रडाक्शनखौ होदों जयन्त बसुमतारी बिथां। ओमफ्राय लोगोफोर नोंथांमोना दासिमबो बे गोदानै रिलिज जानाय बड' मिउजिक भिडिअखौ नायाखैबा आं डिसक्रिप्शनाव लिंकखौ होना दोनगोन, नोंथांमोना थांनानै नायब्लानो जाबाय। स' लोगोफोर दिनैनि सर्ट आपडेटआ बेनोमोन। नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनदोंब्ला लाइक खालामबानो जाबाय आरो सोरबाफोर चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय बेबायदिनो गोदान बड' मिउजिक भिडिअनि आपडेट्स मोनबाय थानो थाखाय। स' लोगोफोर गोजोन्थों एन्ड थेंक्स फर वाचिं।